खुलुमबाय बड'लेण्ड साप्तेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गुवाहाटी नोगोरमायाव सासे बर' सुबुङा बुथारजादों। हा बिदान्थि आयदा फोजोबनायनि मुङाव मालिगाव गसलायाव सासे सेंग्राया बुथारजादों। बुथारजानाय सेंग्राखौ सुदीप बर' होनना मिथिनो मोननाय जादों। जुबिदार क्लाबनि सानैसो सोद्रोमाफोरा सुदीप बर'जों लोगोसे गोबां सुबुंखौ गाग्लोबदोंमोन। गाग्लोबनायाव जखम जानाय सुदीप बर'खौ गोब्राब थासारियाव GMCHआव थिसननाय जादोंमोनब्लाबो फाहामसालियाव जोबथाहांबोयो। मिथिनो मोननाय बादिब्ला हा बायनायनि धोन लेनदेनखौ लानानै क्लाबनि सोद्रोमाफोरजों बिदान्थि सोमजिदोंमोन। बे जाथायनि उनाव क्लाबनि 60 सोद्रोमाफोरखौ जालुकबारि पुलिसआ खानाय जायो। क'क्राझार जिल्लायाव गावनि बिसिखौनो बुथारदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हास्रावबारि गामिनि 32 बोसोर बैसोनि इलिजा बिबि मुंनि आइजोखौ गावनि फिसाइ जहरुद्दिन शेखआ फख्रियाव नारसोमनानै बुथारदों। बुथारजानाय बिसि इलिजा बिबिया 4 गथ'फोरनि बिमामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ गोमोर मोननानै साबकाता थानानि पुलिसआ न'आव थाङो आरो दायनिगिरि फिसाइ जहरुद्दिन शेखखौ खायो। दासान्दै PCDCनि मासिगिरि सुक्रजय गयारिनि गाज्रि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो। बिनि सायाव क'क्राझार जिल्लानि गेन्द्राबिल PCDCनि मासिगिरि सुक्रजय गयारि आरो गेन्द्राबिल PCDCनि बिबानगिरिफोरा खेंफोरथि होदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गामिनिफ्राय होखारहरजानाय सफिया बेगम मुंनि सासे आइजोआ फाव फान्दायनानै लांखारना बेबादि अलखदाव खोख्लैदों सुक्रजय गयारिखौ। जाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदों बियो लांखारग्रा दुथां सुबुंफोरा जर जोलोमै खालामनायसो। 5 लाख रां दाबिना आंखौ गाज्रि भिडिअ' खालामदों दुथांफोरा होनना बुंदों सुक्रजय गयारिया। बे जाथायनि सायाव बिलासिपारा पुलिस थानायाव 321/2022 U/S 120B 342/506/386/395 IPC नाम्बाराव गसर थिसननाय जादों होननानै फोरमायदों सुक्रजय गयारिया। बिलासिपारा पुलिसनो गसर थिसननायनि उनाव दायनिगिरि आइजो सफिया बेगम आरो जाथाय जानाय नखरनि माखासे सोद्रोमाफोरखौ पुलिस बिफाना हमनो हाबाय आरो जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ संदानगासिनो पुलिसआ। CIDआ बजालिनि बारग' SP सिद्धार्थ बुरागहाइखौ खाबाय। क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट सुंद'बै CIDआ दिनै बजालिनि बारग' SP बुरागहाइखौ गुवाहाटीनि CID हेडक्वार्टाराव सामन हरनायनि माखासे घन्टानि उनाव खाबाय। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय सनिबारखालि CIDनि हानजाया बारग' ASP गायत्रि सन'वाल आरो बिथांनि फिसाइ बबी सिं शर्माखौ गुवाहाटीनि थाग्रा खुलिनिफ्राय हमनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।